हेलौ लोगोफोर खुलुमबाय आंनि दैलि लाइफ इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायनाय थाबाय। आं दिनै दा दंफैयो दुब्लि बारियाव, माइ गायग्रा दुब्लि बारि। फैलाव दुब्लि बारि जा सान्दुं गोसाखाना, बेखायनो साथा लानासो फैदों आंबा। साथा बोराय लाना फैदों माने जोंना दिनैहाय खोथिया फोनो नागिरदों। मानसिफ्राथ' फोजोब्बाय, ओमफ्राय जोंनिया एसे लेट जाबाय। बेखायनो फादारा माने दुब्लियाव दै दंना गैया होननानै आंखौ नायनो थाखाय फाथायहरग्रोदों आरोखि। बेखायनो आं दा थाबाय फैबाय। न'निफ्राय बारा गोजान जाखाया दुब्लियाव। आं दा फैबाय आरो दुब्लियाव सफैबाय। मानसिफोरा मालाय हनै रज'जोब्बाय। सोरबा सोरबा फोआखै आरो दाबो फोनायालाय जोंनि बायदि दं, दै सोनानै दोननाय। आरो आं देखायनो जोंनिया नै बुंफोगोन नैबे नुहुरनाय दैयाव, ओइलाय बैयाव दैयाथ' दङ, नङाबा आं एसे खस्थ' खालामनांसिगौमोन। दाउ जरा दं मानै दंफां सायाव। दुब्लियाव दै गैयामोनब्ला बिफा बुंहरनाय बायदि आं सोनांबायमोन आरोखि। दै सोनोसैनोमोन नालाय। दंग'आ जा ना गैयागोनलै दैयाव, ना फैथ'वाखैना। फैजासिगोन जोंनाबो दिनै। माइ गायनाय बोथोरा फैलायबाय। आबादारिफोरनि थाखाय दुब्लियानो सानसे थानांसिगोनलाय। जा मोजांखा फैलाव। बेयावनो फोसिगोन जोंनाबो दिनै। मोसौफोरबो खादोंलै खाथियाव। बैयावनोथ' जाबायसोदां मोसौआ खोथियाखौ। आं थांथारला, दै बारला आं दंग'खौ बाबाय आं। नैबे दंग'खौ बारनांगौ आरो बे दंग'खौ बारबासो दुब्लियाव सहैथारगोन। थांखाला, गोजाननिफ्रायनो नुखाबाय आं, बेखायनो बारलांलायला। नैबे बिफां सायालै जा मोजां बिदि दुब्लि गेजेराव ना। बिफां थायोब्ला जाय माइ गायग्राफोरना बिराद मोजां मोनो। माइ गायखांनानै जेब्ला साहा लोंनाय टाइम जागोन ना, बरिया। ओमफ्राय दुब्लि बारियाव साहा लोंनायानो होन, ओंखाम जानायानो होन, मजायानो आलादा जायो। गोलोमलायबायलां थाबायना फैनाया, 6थासो सान्दुंना। बेयावलाय बिराद दङलै बिफाङा, मानसिफोरनो बिराद साया होनो हासिगौ। देनां माइ गायबा बेयावनो जिरायफैनानै लोंनांसिगोन साहाखौ गोथाव। जा मोजां ना। सिरि निजोमल'खा जायगाया। बैजों सासे फोगासिनो खोथिया, नुबाय आं एसे गोजानाव। 10थासो दंफां सायाव बार फैदों। ओंखामबो जायाखै, फुङाव ओंखाम उखैबाय। बिमाया संगासिनोमोन ओंखाम, जाबोआखिसै आं, फैग्रोबाय दुब्लियाव।
खारायबायानो मानसिफ्रा जोंना हले खारायाखै दाबो दब्लायनै एवबाय आरो ट्रेक्टरजोंसो एवनाय बेमा नांगोलजों मानसिफोरनिया खारायलाबायनानै दोनजोब्बाय खारायनानै दोनोबा दा मोजां आरो जायगाया रुइनानै थायोना अखा हाबाबो आरो दै सोबाबो आराम हाया खारायनानै दोनोब्ला मोजां जायो जायफोरनि न'खराव माइ गायोना बिसोर मिथिगोन आरो एसेबाबो नलेज थाखागोन ना जोंनाथ' बिफाया आबादारिखा जों उन्दैनिफ्रायनो बेखायनो एसे मिथिसाबो आरो बारा नङाब्लाबो माइखौ मारै गायो आबाद मावनायफोरखौ एसेब्लाबो नलेज दं ओमफ्राय आं बैयाव जों गोदो उन्दैयाव LP स्कुल फरायनाय समाव LP स्कुल बा ME स्कुलसिमबो जों स्कुल गखांबाथाय बे दैयाव दुगैफैयोमोन जोङो बान्दो मोनसे दङ बेवहाय बोसोराव खनसे बलायो बेखौ ओमफ्राय थेथानो दोनबाय थायो बांसिन ओमफ्राय दै बाना जायोबा बे माबाखौ गेटखौ दरजाखौ खुलिना होयो आरोना ओमफ्राय बेवहाय जों दुगैयोमोन गोदो बिराद दुगैयोमोन दा देखायलांगोन आं बे बान्दोआव आं फैयो बिराद मोसौ जोंहा देखायगोन दसथानो सानदुं गोसाथार थांफिनसै आङो नैबेजों मालाय खारायजोब्बायलै नै खारायजोब्बाय दंग'आ एबार फोसाबनायखाय बारा फेजाल जानाय नङा दैया दानिफ्रायनो बख'बाय जेब्ला गायगोन ना अब्लासो एसे सेलायलायनाय जागोन आरोखि ना नैबे फुख्रिया आबौनि गोजामनो गोदो खिन्थु बिदा फंबाय राननानै दा सोरबा फानलाबायबाय हाग्राबारि आं नोंसिनो जों गोदो उन्दैयाव दुगैग्रा माबाखौ जायगाखौ देखायनोसै दे नै आं दायो बान्दो होननाया बेनो बान्दोआ हाग्राबारि जाबायलै एसे फोसाबला दाना मानसिफ्रा बारा फैबांलादां नाबो बोनोलै मानसिफ्रा नैबेवहाय बामि आरि मालाय बोननो गोरोंफ्रा बोननानै लाना थाङो बे दैयावनो दुगैयोमोन जों दैया बारा देराखै नालाय दैया फिसासो ओमफ्राय बैयाव बै दै बोहैबोनायाव नैबेवहाय ना दावखोयोना मानसिफ्रा मोनायाव हमो मालाय हयो आरो मुसारिफोरजों गोरोंफ्रा मालाय हमो बे दैयावनो दुगैयोमोन जों बै गोजौ बै सिरि आरिनिफ्राय नैबेवहाय बारजुमोमोन जों गोदो उन्दै गुसु आं दा थांफिनगासिनो आरोना न'आव थाबाय थांफिनगासिनो दं जाय बिथांमोना आंनि भिडिअखौ नायदोंमोन आंनि चेनेलखौ जुदि साबस्क्राइब खालामनानै लादो दैलि लाइफ इउटुब चेनेल बिदिब्ला एसेनोसै लोगोफोर आंबो थांफिनबाय सान्दुं गोसा बाय बाय